हेलो खुलुमबाय आङो नै दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे पुराना भिडिअ शेयार खालामनो सानदों बे भिडिअआ 3-4-5 months एग'नि आरो ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामाखैमोन नालाय दा दिनैहाय शेयार खालामो होननानै सानबाय आङो जोङो थांदों नै तितागुरिनि मारुति श'रुमावहाय बाबानि गारि लायनो बाइक सालायनो बाबाय होननानै बेहा मोनसे अट'मेटिक गारि लायनो थांदों आरो जोंहाथ' जोंनिखौबो मोनबाय थाया नालाय समावहाय जोंहाबो ओरै थाङो सोलाबा ओंखायनो गावहा एक्सट्रा अट'मेटिक लानोसै होननानै थांदों नै बायहैनो ओमफ्राय दा कालारा वाइटखौ लागौमोन आरो ओमफ्राय वाइटखौ लायोबा नेनांगोन एसे गोबाव नेनांगोन होननायखाय जोंहा बेखौनो लायबाय आरो बेनो एभेलेबलमोन नालाय दा बेखौनो लाबोबाय रेडि खालामहोबाय आरो नै जों थांदोंमोन नै बाबा थांदों दिदोम थांदों ओमफ्राय बिमायंमोन थांदों हनै दा रेडि खालामजोब्बाय नै ओमफ्राय एसे बिदिनो वेलकामिं माबा खालामो कंग्रेचुलेट खालामो बिदि खालामनो नागिरदों आरो नै दा माखासे भिडिअसफोरबो लानो हायाखै आङो बिदिनो फट' लानाय दंमोन बेखौनो शेयार खालामबाय आङो नै ओमफ्राय बिबैया थांनो मोनाखैमोन बे समावहाय अबावबा थांदोंमोन बियो माबा गावसोरनि प्रग्राम ना माबा मोनसे दंमोन ओंखायनो जोंल' थांदोंमोन आरो नै ओमफ्राय दा लानानै फैबाय मोनबोबाय ओमफ्राय नै बिदि बुके होदोंमोन नालाय बुकेखौ मोजां मोननानै फट' लाबाय ओमफ्राय नै मोनायावहाय बिदिनो फिसा बिदिनो जों गेदारिं जादों आरो बिमायंमोन प्रेयार खालामबाय जोंनि गिर्जानि पास्टर नालाय ओमफ्राय सानै साथाम जोंल' आरो नानिमोन फैबाय आदा नानि फैबाय ओमफ्राय जों ज' बिदिनो प्रेयार खालामनानै गारिखौ फोथारनानै मोनायाव ज' डिनार खालामबाय आरो नै दा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो